Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा लेटेस्ट आपडेट सफैदों लोगोफोर माइरं जाग्राफोरनि थाखाय जायफोरा गभर्नमेन्टनि फ्रि माइरं मोनजागासिनो दं नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां सफैदों लोगोफोर। नैबे दावहानि समाव जोंहा मोनसे बिग ब्रेकिं निउज आपडेट सफैलायबाय। जोंहा आसामनि सिएम बिथाङाहाय बेखौहाय डिक्लेयार होदों नोंथांमोना फैबाय थानाय जुन मासावहाय माइरंखौ खेबसेयैनो 3 दाननि मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। जुलाइ आगस्ट जुन नोंथांमोना खेबसेयैनो मास मोनथामनि खेबसेयैनो ज' मोनगोन। नोंथांमोना बिनिफ्राय जुन जुलाइ मासावहाय सरि लोगोफोर नोंथांमोना बेनिफ्राय जुलाइ आगस्ट मासावहाय नोंथांमोना माइरंखौ मोनहैनाय नंला। माने जुन मासावनो जुलाइ आरो आगस्ट दाननिखौ नोंथांमोननि फ्रि माइरंखौहाय नोंथांमोननो हरनो थांगासिनो दं बिथाङाहाय होसिगोन। दा बेखौहाय बिथाङा डिक्लेयार खालामना होबाय। दा बेनो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लोगोफोर। जायफोराहाय 35 केजि बेबायदिनो अन्त्योदयानि जेनेबा माइरं मोनो नोंथांमोना खेबसेनो 35 केजि इनटु 3 मान्थ इनटु खालामबा नोंथांमोना बेसेबां मोननो हायो बेबायदि मोनसिगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जायफोराहाय मानसि लेखा सासेयाव 5 केजि खरै मोनोना नोंथांमोना बेबायदिबा जेनेबा हमनानै ला नोंथांमोना जास्ट सासे मानसि दङ माइरं रेशन कार्डआव सासेनि नाम। दा नोंथांमोना सासेयाव 5 केजि मोनोब्ला मास मोनसेयाव होमब्ला नोंथांमोना खेबसेनो मास मोनथाम मोनोब्ला बेसेबां जायो 15 केजि नोंथांमोना बेबायदि मोनगोन। दा बिथां आसामनि सिएमआहाय बेखौहाय डिक्लेयार होखाबाय फोसावखाबाय। दा आङो भिडिअनि क्लिप्सनि जोहै नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों नोंथांमोना अब्लासो फोथायगोन। बेनिखायनो दा नोंथांमोना भिडिअनि क्लिप्सखौहाय नायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बुजिबानो जाबाय। दा बिथाङा मा बुंदों চাউল আহে ৰাইচ আহে যি যাৰ থ্ৰুদি আমি ৰেচনৰ দোকানৰ থ্ৰুদি আমি গাঁৱৰ মানুহক আমি বিতৰণ কৰোঁ আৰু এইটো প্ৰত্যেক মাহে মাহে আহে। ভাৰত চৰকাৰে বিচাৰিছে যে লজিষ্টিক ৰেছপন্সিবিলিটিটো গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ কমি যাব লাগে যাতে দে কেন পুট দ্য এনাৰ্জি ফৰ আদাৰ ইম্পৰ্টেণ্ট ডিমাণ্ডছ। সেইকাৰণে তেওঁলোকে আমাক অনুৰোধ কৰিছে যে 3 মাহৰ চাউল তেওঁলোকে একেলগে দি দিব। অৰ্থাৎ জুন মাহত জুন জুলাই আগষ্ট এজন মানুহে 5 কেজিকৈ পায়। 5 কেজিৰ পৰিৱৰ্তে আমি 15 কেজি দি দিম যাতে জুন জুলাই আগষ্ট নেক্সট ছেপ্টেম্বৰত পাব। চ' 3 মাহৰ নেশ্যনেল ফুড ছিকিউৰিটি এক্টৰ চাউল আমি জানুৱাৰীত জুনত আমি একেলগে দি দিম। খালি ৰাইজে এইটো ভাবিব নালাগে যে এইটো ৰাইচ বাঢ়ি গ'ল গতিকে অহা মাহতো 15 কেজি পাম তাৰ পিছৰ মাহতো 15 কেজি পাম। 5 কেজি আছে কিন্তু 3 মাহৰ চাউল আমি একেলগে দি দিম। আমি টিভিয়ে পত্ৰ ইয়াক আমি কৰিম। ইউজুৱেলি এটা ফেমিলিয়ে মেক্সিমাম 35 কেজি পায়। 35 ইনটু 3 112 105 হ'ব না। সো 105 কেজি আমি দি দিলো। সবে 35 নাপায় যাৰ পৰিয়ালৰ সংখ্যা কম কিন্তু 5 ইনটু 7 মেক্সিমাম 35 পায় কোনোবাই 15 পায় কোনোবাই 20 পায়। যোনে যিমান পায় তাৰ আমি 3 টাইমছ দি দিম যাতে কোনো ধৰণৰ ভাৰত চৰকাৰৰ লজিষ্টিক প্ৰেছাৰটো যাতে কমি যায়। কাৰণ ট্ৰাকবিলাক যদি অসমত আহি থাকে যুদ্ধ ক্ষেত্ৰত যাব নোৱাৰিব। সেইকাৰণে এবাৰতে যদি আমি 3 মাহৰ চাউল লৈ লওঁ তেতিয়াহ'লে গোটেই লজিষ্টিক ৰেলত চাউলৰ কাৰণে মালবাহী ৰেল আহিব লাগে। এতিয়া ৰেলত আমি আৰ্মি মুভমেণ্ট লাগিব গতিকে যদি মালবাহী ট্ৰেইন 3 বাৰ আহাতকৈ এবাৰ আহিলে 2 বাৰ ফ্ৰী হৈ যাব। दा नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा आसामनि सिएम बिथाङाहाय मा बाथ्रा बुंलांखो बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों। दा नोंथांमोनाहाय जुन मासनिफ्राय खेबसेनो मास मोनथामनि माइरंखौहाय मोनसिगोन दा बेबायदि होननानै बुंदों बिथाङाहाय। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायदो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे खावलायहरनाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। चेनेलखौ थाबैनो ग्र' खालामनो नाजालांबाय थाबानो जाबाय मानोना नोंथांमोननि अनसायनाय नोंथांमोननि सापर्ट। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोजोबबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं। सी यू अगेन। बाय बाय एन्ड टेक केयार।